दैयालाय थाखानांगौ Akhirnya Beri बैसागु yang dia makan dia mesuan dia dia betra alu eवनाय जागोन दा उखुन्दै गुग्रा बेलायदों नालाय माथो सोरबा जाफेरबाय हालेवासो माबालै दा मैला नुनो गोसोम गोसोम खोन्थाल' लखबदोब्रा बर' सेंग्राफोरनि बेदर एवनायलै गाजा गोथाव जाखायो लाव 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 नावखौसोमोन सेरनै ना दैयानो दा लास्टआव दै गावखौनो गिनांगोन गारजानो नङाना बेनि माबाखौनो जादों खाथियाव गोरनांसो हरो साला ओइ बादे एम्फौखौबो गारनो जाजोबगोनब्रा राजु जायालै खोथिना आइटु Hei, tahu Isinya apa tadi? Isinya apa tadi tuh? Tahu. Oh, saya nak. Loren gosam, beri macam itu sana.